Ini kisah nanti kira deh, kimna. Aku nonton kan, Oi, buku garden lah, oh punya ini. Berada pada kata mandi ke kota kota. Kalau apa di kita berada kamu oh lah oh apa sampai di dapat wah ada pakar kata baru orang kata ya kata lah apa tok komplain Last time oh ada oh ada yo ini oh aku coba foto kan sana ada pagi jam apa tahu nih Hai, jam tar kaji jam tar. orang kepala घर में मैं आया उसके बाद मैं पॉलिटिक्स में आया तो सिर्फ मेरा नहीं मेरा बाबा मेरा परदादा लोग मुझे मिलने क्यों आते हैं वक्र बोलता है एमएलए साहब नहीं बोलता नेताजी नहीं बोलता तो इसको फर्क करना पड़ता है और अगर आज अपने पिता को भी ये करना है अपना माइनॉरिटी को भी करना है तो राजा बन के करना नेता बनना ठीक है प्लस इसलिए हम अरे आप बताएं हामबाय मिडिया ताकनो दिनै 2 सेप्टेम्बर 2024 नरक जतन साइमानो पत्र पत्रिकाओ फ्लेसिं खाबो जे थांनाय 21-22 तारिखआव बेलाय वाटै जयावै फायमाबाय और आंनि चरिलाम कन्स्टिट्युन्सिनि कराइमुरा विलेज आमतली विलेजनि वार्ड नम्बर 5 कराइमुरा पारानि खरक्सा सराय सारा 4 बছर 3 बছर बाकी दं 5 बছर कारानि ब आजराव दै बेलाय लमाबाय बुइ बुमा बुफाखौ थुजाक ब आबो दैयाव खोलगै आप्रुत थिया अबनो खोनाबोय सिनि बुबाग्राना आं साका नायदे बुबाग्रा बेलाय पेथेटिक बेपार सिनि आनारनि सराय तरिलामनि सराय खरक्सा थिया बनो बाहायके सबायमान ताम खायमानाबो आं बनो सायखनारका बुबाग्रा बेलाय खायरक जाखा बुबाग्रा तो खायरक नाय जबानाय नर जतन सायमानो सिनि बुबाग्रा आंखा खायरक नाय जबानाय बखनाय चंमैया तामो वानसा तामो तकसा तामो गुबुन बसंनि बरक आबोनाया नरक सायमान खाना थांनायो गुबुन बसंनि बरक वानदि बसंनि बरक नबो थाङै बरां सबायमानि आबो नरक सायमानो गेट सिनि बसंनि तो सबाय दङ ओंखा अमाहायके सबाय दङ ब जाहाथे अमाहाय बिपदक लाय जंनाय बियालुक लाय जंनाय दुखुमानि जंनाय खसमानि जंनाय अमाहायके
प्राकृतिक दुर्योग नेचारेल क्लाइमेटिस दारा एफेक्ट नाय रक दारा थैनाय रक अबहाय रंनो थाङैब सबाय दङ बिनि जा पकेटनि आबो कुनो सरकारनि बुया आबो राज्य सरकारनि बुया एडिसि सरकारनि बुया कुनो मो बुया बिनि ओन पकेटनि होइते बखायरक जागै बिनि खायरक मा फुंनानि आबोनो टुगेन अफ ब्लाक फुनि रुफायन बागै बटिनि अर सिनि बरिमुरा विलेजनि अर 5 नं वार्ड आमतली विलेजनि थांनाय चराय खरकसा रिटिक देबरमा प्राय 4 बছর 9 मासनि चराय ब थैथांमानि खबर खोनावै बर फायनाय फैया अ रिटिकनि बुफांखा चन्द्र देबरमा ब खायरक जागै आबो आइन सिमि दिनि बेलबारि शान्तिनगर ओंखाय अर्जुन ठाकुर पारा जांगालिया हन नंतु साइमन आबो आ जागाव थाङै फैलायगासिनो यांते फाजे आं उसकाङावनो आं शनिबारावनो बनो आं जत्त डिटेल सायखोनारखा बुजाग थैया ताम बाहायके ओंखा बाहायके फ्लाटङै थैया आबर बें सायखोनाव परे बानो कग्रखा आं मानडेव 2 तारिख सेप्टेम्बर आं भिजिट फायनाय नरो साइटंदि गार्डेन साइटङै आं बोसोर नाय रिया आंबो साया आं फाय आं बोसोर सुबायमान सुबा फायनाय नि बसामान कगनो बनारखा दिनि सुबा फायका एलाकानि बररक अरनि जारा तंनाय रक बोबागरा बुफोर फाइनास नासिङै दङ अर बरक 11 टान सिम नासिंलाय मिनि 11 सिम नासिंलाय दा उफ्राय आरायटा तिनटा जामना नाय दंखा आजरा नासिङै फन दंखा बरक मालाय मांखा बोबागरा जेसबा फायनाम सबा मांखा मालाय कक साइमानखा गालाय खाटुंलायजाक गालाय तंखलायजाक खाटुंलायजाक सिनि दाउगो सिनि बोबागरा तंख बोबागरा तंबाय खाटुंलायजाक बोबागरा दङ नि सायनो बरक खाटुङै बंनि कक साइमांखा बखा खुलुगै कक साइमांखा सिनि बियालो क्लाइफोरो जों बेफोर बिपद क्लाइफोरो अमो क्लाइफोरो केबो गरिफनो सिनि ईश्वर थाय सिनि बोबागरा संनो सबाय दंब्ला नै आ खाटुङा बरक मानाय दालाय खाटुंलायजाक दालाय तंखलायजाक अमा हायकेनो हायनाय सालगो बा कुनु बिपद क्लाइखा के बियालो क्लाइखा अमा हायके अमं दंखांके अमा हाय दाबुंनि नेशनल क्लाइमेट दुखु माने कष्ट माने दंलाय मा हायखांके आरो बो फायकलाय फैनाय सबा फायनाय आपनार नुगुन दङ दसन साइमानि दङ त्रिपुरा राज्यआ खायखांके सिनि बोबाग्रान खायजों जापारिते आबो संसाना नाय आबो पाब्लिकनि साबो त्रिपुरा बासिन साइमानि दङ आबो गा आबन बगैनो बोबाग्राना हामबाय मारो दिनि आनि कन्स्टिट्युन्सियाव करायमुराव आमतली बिसिनि वार्ड नम्बर 5 रिटिक देबरमावना फाय सबा फायमानि बागै बिनि नं लुखुं बरगय मालायबो खा खामानि जानगै बंनो खाटुंमानि खा खामानि जानगै कलांमानि बागै बरगय फायमार बेलाय बेलायके बोबाग्राना हामबाय मारो जाय आलाकान जत्त अरन बररगनो हामबाय मारो नमा हायकेन सोंखोरनाय दंनाय सबालाय दंनाय बरगनो सबा फाय दंनाय बेयालो सामनि साबता मं सामनि साम बिपद फाय आबो केब सामिया गाबोनि बागैनो जों सबालाया कलेज दं बोबाग्रा तिनि आरो कोनो पलिटिकल प्रग्राम फायमा गैया हायनो बनो स्लोगान बरिया कोनो बखायरिया जास्ट तिनि ब एकटा बिनि बोबाग्रा नि हिसाबै फाय बसबाना फायमानि अ प्रग्रामाव थैमानक फायमानि अ थैमानक खा खामानि ब शेयार खायनि फायमासि आउन बागै ब अर कोनो स्लोगान तान जों सोंदो बरिया हायसि बेलाय हामबाय